अब फर्स्ट टाइम बरग मीटिंग ना खेबा तांगली केब से खरी जबन तांगली से है दबा हाय पर बरग हिकाय बुइनी सामुं तांगली चानाय हनपना बरग के थानचा तंनाय कैसे बोलनो मोटो तांगली चानाय थानचा तंनाय बोले की कहा तांगली चानाय थानचा तंनाय हेका आनी कक गाहायचे तांगली चानाय थानचा तंनाय थानचा तंहानि दं पाय आनी प्रश्न तांगली चानाय थानचा तंनाय तार माने थानचा तंहागोना पारा पाय नंनि तामो हेदा कक दबन मोला नर तामो नाय जोंहाबो क्लियर जोंनो नर सबायबो काहायखौ सायनिया तांगली चानाय थानचा तंनि काहामको बै कुनु डिमान्ड दं ताबो दं कुनु क्लियर या कक जोंबो सानानै किसा प्रब्लेम थाइबा तखा तांगली चानाय नर नायमाने तामो ताबो केउ क्लियर के साया नंनि उत्तर सरकार सामुं माया बा फातानि बरक सामुं तांगोन हायदा जों क्लियर या जेबो कबैको क्लियर किसा सबायलाय बालेबा खिनि सालाय दंमाननानै तांगली चानाय थानचा तंनि द पाइबा आब्रो ताबो क्लियर तांगली चानाय र नरंनि डिमान्ड तामो नरंनि नायमाने तामो आबो जों क्लियर के बुजिना नङा हाया हंके जों नर तामनाय जों जेहेतु एरियाव गोबां मा बर' फातानि फाय माने जे मालिक जे तांग्राय मालिक बजे संकुन तुबुय तांग्रा फैका बनो द नरक माना खायनाय हाके अरनि लेबारनो जोंनो मारनाय हायदानाय जों ताव क्लियर पियाबा जे मालिक काना ताबो तो केवल जाति गोष्ठी जार जार केवल मिस्त्री तंग राजनीति तंग खवायदेमन फाय तुबुय तां फैका नंगौ गोबां मा हायखौथ सलिबो बहायदानाय तामनाय आबो जों ताव क्लियर बनि बागै चां साननाय माने नरकनि ब्लक जोंनो चिनि ब्लक बारे आरटी ब्लक चिनरनि अरेस्ट दङ अ ब्लक निफ्राय जोंनो सामुं जोंनो रनानै व्यवस्था खायदि बाहाय रकम नर व्यवस्था मा खायनाय नर नायमानि तामो नाय बरनि जोंनो सामुं जोंनाय तारबो जोंबो सामुं तो गया नरनो रुतुगो नर बाहाय की तामो खायनानै नाय अब क्लियर फेका जों माने परनो डिमान्ड मा खायनाय जोंनो हाय रदि जोंनो हाय की खालायनोदि अब हाय डिमान्ड मान खायनाय जों क्लियर के कक साइमनो बनि बगा आं अबनो कबगो बेलाखि काहामको तांगली चानाय थानचा तंनि पाक सके तंनि बाक सके तंफनो सामुं खायदानै हिकाय जोंनो किछु छकक जोंनो जेतागो आबो ररने एमएलए एमडीसी हाय जोंनो लोकल जारा तंग